Why should we? मानो जों मानो सापर्ट खालामनो बेखौ? हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै आङो दिनैबो आरो माने फिन खनसेबाव नोंथांमोनखौ गोथार गोसोजों बयखौबो आंनि रेंगा बड' चेनेलाव बरायनानै लालायबाय रायजोफोर गिबियावनो माने मोनसे खावलायनाय थाबाय जे आङो गोबावसैमोन भिडिअ खालामैया ओमफ्राय जोंनावहाय बेबायदिनो कारेन्टनि प्रब्लेम ओमफ्राय ओरैहाय इउटुबाव माने इसिग्राब सम होनो हाया जानायखाय माने आङो नोंथांमोननि जे गेजेरावहाय गोदान भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै रायजोफोर फाइनालि माने भिडिअखौ नुलांबाय थागोन नुनायाथ' अब्लाबो बोथोरजों लोगोसे माने समफ्राबो थिग गैया ओमफ्राय जोंनिहायथ' बेहाय ओरैबायदि प्रब्लेम माने कारेन्ट प्रब्लेमबाथाय भिडिअआ जेनेबा भिडिअ खालामनानैबो आपल'ड होनो नों हाया बेफोरबायदि जायो जेनेबा कारेन्ट गैयाबाथाय नेटआनो सोलिखाया आरोना आङो गोबांबार नोंथांमोनखौ बुंबोबाय स' रायजोफोर माने नै आङो दिनैबो नोंथांमोननि थाखाय गोदान ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आङो गोबांथार माने आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानैब्लाबो एसेब्लाबो नोंथांमोना मोनथिखाबाय जे आङो भिडिअखौ सोरनि माने सोमोन्दै लाबोदों आरो माने बाथ्राखौ सोरनि सोमोन्दै सावरायगोन स' रायजोफोर नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो खावलायनाय थाबावबाय जे नोंथाङा आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना अलाव होनानै ला भिडिअखौ नोंथाङा नुनाय बायदि रायजोफोर आङो गोबाव खालामले बिदिबा भिडिअआव थांदिनि रायजोफोर नोंथांमोनाथ' ससियेल मिडियायाव भाइराल जानाय माने खुब भाइराल जानाय मोनसे भिडिअखौ गोबांथारा नुबाय आरो गोबांथारा नुवाखैबो जानो हागौ नुदोंब्लाबो नुवाखैब्लाबो आंनि चेनेलावबो नायलांदो रायजोफोर माने आंबो सासे बर' आइजोनि सोमोन्दैनो माने बे भिडिअखौ लाबोनाय जादों जायखौ जोङो आंकुसिता बर' होननानै जोङो सिनायो ओमफ्राय बिथाङा माने बक्सिं गेलेगिरि सासे बर' आइजो चेम्पियन दिनै बिथाङा मानि जाहोनाव आरो मायाव जे माखौ लानानै जे सापर्ट बिदों जोंनि बड'लेण्ड हालामनि मानसिफोरनाव बिथाङा सापर्ट बिदों नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव गोबांबार गोबांथार नुगासिनो दं जे गाव सापर्ट बिनाय सापर्ट होगोन ना होआ बेफोरबायदि कुइसन जे सिखांगासिनो दं रायजोफोर माने बेखौ लानानै एसेब्लाबो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों सापर्ट होनांगौ ना होनाङा बर' आइजो हिसाबै दिनै सिगाङाव मामोन ओमफ्राय दिनैनि दिनाव मा जाखो रायजोफोर बेनो माने सिगांनि समावहाय बड'लेण्ड हालामनि जानानै बयबो बर' बिमा बिफा बर' लिडारफोर बर' जे गोरों गोरा मानसिफोर बर'नि जे दैदेनगिरिफोर गोबांथारा माने बर'नि जानानै जे बिथांखौ जायनाखि आंकुसिता बर' बेखौ बर'आनो सापर्ट खालामबोदोंमोन आरो दिनै बुंनो थाङोबा मोनसे गावनि एक्सपिरियेन्स गावनि रोंगौथिखौ लानानै जेनेबा मोनसे जायगायाव जौगाथाय बा देरहासार जानो लुबैयोब्ला हारसिङै बियो मालाबाबो देरहासार जानो हाया दिनै देरहासार जाब्लाबो जे गावनि बिमा बिफा एबा गावनि रायजो राजाफोरनि गावनि जाथि बंस'फोरनि माबा मोनसे सापर्टखौ नांगौ जायो दिनै बै समावबो जे आंकुसिता बर'आ बक्सिङाव देरहानानै गासै बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरनाव बियो सापर्ट बिदोंमोन चल' थिग आसे बै समावहाय गासिबो माने बिथांखौ बर' रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों जे गावनिनो जाथि गावनिनो हारि गावनिनो जायगानि होननानै रायजोफोर दिनैनि समावहाय आंकुसिता बर'आ आरो आंकुसिता बर'खौ ससियेल मिडियायाव मानो एसेग्राब जे भाइराल खालामनाय नुदों जे बिथाङा सापर्ट बिदोंमोन ओमफ्राय बिथांनो सापर्ट होआ होननानै बयबो रायजो राजाफ्रा बुंनायखौ जोङो नुसोदों मानि जाहोनाव बेफोरो जादों रायजोफोर नोंथांमोनहा अलरेडि मिथिखागौ दिनै आंकुसिता बर'आ गावनि ट्राइब जाथिखौ नागारनानै गावनि ट्राइबेलखौ नागारनानै माने बियो बर' हिन्जाव जानानैबो दिनै बर'नि दैदेनगिरिफ्रानो बर' रायजो राजाफ्रानो बेखौ गोजौ लेभेलाव गावनि रोंगौथिखौ जाफुंसार खालामनो थाखाय सापर्ट खालामनानै दैथायहरबाय ओमफ्राय सापर्ट खालामनानै दैथायहरनानै बियो देरहासार जानानै दिनै मा बियो जुलि जानो थाखाय माने बर' सेंग्राखौनो मोनाखै बेबायदिसो बुंनांगोन रायजोफोर माने जुलि जानो थाखाय दिनै बियो बर' सेंग्राखौनो मोनाखै जायनि जाहोनाव बियो गुबुन ट्राइबेल हारिखौ जुलि खालामनो गोनां जाबाय दा
मेन खोथाया बेनो रायजोफोर दिनै गुबुन ट्राइबेलखौ हाबा खालामनायजों लोगोसे माने जोंनि बर' जाथि गासै बर' जनगोष्ठी रायजो राजाफ्रा माने बिथांखौ बोराबनाय फैदों। बिथांखौ बोराबनाय फैदों मेन खोथाया बेनो माने दिनै बर' आइजो जानानै गोबां बाराव माने बर'फोरा बिथांखौ सापर्ट खालामबोबाय। सापर्ट खालामबोनाय समाव दिनै बे सापर्ट खालामबोनायखौ गावनि मोन्थायखौ बिथाङा गावनि देरहानांगौखौ देरहाखांनानै दिनै बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा सानखो दिनै बिथांखौ लानानै माने बर'लेण्डआवहाय गोबांथार जे बर'नि दैदेनगिरिफोरा माने गोबां जे जौगानाय गोबां गोग्गानायखौ माने लाबोदोंमोन। ओमफ्राय दिनै बिथाङा जे बेफोरबादिखौ मुंबो साना लाबानो माने खुनु दाम गैया भेलु गैया खालामनानै माने बर' रायजो राजाफोरखौ दाम गैयै भेलु गैयै खालामनानै गालांबाय बिथाङा। आरो बिथाङा दिनैहाय माने गुबुन ट्राइबेलनि हौवाजों हाबा जानायखाय जों बर' रायजो राजाफ्रा माने गोबां जे बिथांखौ बोराबनाय फैदों। दिनैहाय बिथाङा बर'फोरनावहाय सापर्ट बिनो मा मोन्थाय दंबावो बिथाङा मोन्थाय गैया बे थिगानो। दिनै गुबुन ट्राइबनि मानसिजों बिथाङा हाबा जाबाय, गुबुन ट्राइबनि सेंग्राजों हाबा जाबाय। जे ट्राइबनि सेंग्राजों हाबा जादों, जे जाथिनि सेंग्राजों हाबा जादों बिथाङा बै जाथिफोरनाव सापर्ट बिदो। दिनैहाय बिथाङा बर'नि कालचारखौनो बर' जाथिखौनो नागारनानै बर'नि धोरोमखौनो बर'नि गासै आयेन आफादखौनो नागारनानै गुबुन जाथिजों हाबा जाहैखाबायब्ला दिनै बिथांनो बर'नि सापर्टखौ नांगौ होननानै गासै जे बर'नि रायजो राजाफ्रा जोङो साना आरोखि ना। दिनै जे जाथिजों हाबा जाबाय बिथाङा बै जाथिनाव सापर्ट बिनो हागोन। माबा मोनसे अलखदाव गोलैब्लाबो बा माबा मोनसे लामायाव बिथाङा थाबायलांनांगौब्लाबो देरहालांनांगौब्लाबो सापर्ट होनांगौनि जे लामा दङब्लाबो बेखौ जों गासै रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा सापर्ट होनो मोना होननानै जोङो साननो गोनां जाबाय आरोखि। दिनै बिथाङा सापर्ट बिदों। बिथाङा सापर्ट नांगौब्ला गाव जे जाथिनि मानसिजों हाबा जादों बिथाङा बे जाथिनावनो सापर्टखौ बिनो हागोन आरोखि। थ' चल' रायजोफोर माने आङो गोलावथार बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानाखै। नोंथांमोनहा भिडिअ क्लिपखौ नायलां। आङो बिथांनि भिडिअ क्लिपखौ एसेब्लाबो लाबोदों। ओमफ्राय जाय ब्रादारा बिथांनि सोमोन्दै एसेब्लाबो बाथ्रा बुंदों बिथांनि बाथ्रा बुंनायखौबो नोंथांमोनहा नायलांदो। थ' आंनि दिनैनि गुसुं भिडिअ बेनोमोन रायजोफोर। जुदि भिडिअखौ नोंथाङा नायनानै मोजां मोनबाय मोनसे लाइक खालामनो दाबाव। नोंथांनि मोनसे फिसा लाइकआनो जे आंनि भिडिअ आरो आंनि गोसोफोरखौ थुलुंगाखांहो जे गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। थ' रायजोफोर भिडिअ क्लिपखौ नायलांदो बिदिबा। खुलुमबाय बयखौबो। दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। दा बे कन्टेन्टआनो जाहैबाय आं दासान्दि माने पर्टेल निउसाव नुगासिनो बे जाहैबाय अंकुसिता बर'नि सोमोन्दै। जों बेखौनो बुंनो सानगोन जे अंकुसिता बर' जाय मानसिया दा दस्रा कास्टजों माने हाबा जाहैबाय। दा माखासे पर्टेल निउसाव बुंदों जे माने अंकुसिता बर'आ अलिम्पिकआव थांनायखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन ना खालामा, माबादि मोनदों, माबादि मादों होननानै सोंदों। जों मानो सापर्ट खालामनो? Why should we? मानो? जों मानो सापर्ट खालामनो बेखौ? बियो थांनानै जेनेबा थिग আছে बियो जेनेबा जोंनि कास्टआव थानाय समाव बे गेलेदोंमोन, जों सापर्ट होदोंमोन। आरो बाबा हाबा जाहैबाय जुदि हाबा जाहैनाय बियो टाइटेलखौबो सोलायहैदो ना, टाइटेलखौ सोलायहैदो। जुदि गावहा जुदि मिन्थिखादोंबा जे माने बेलेग कास्टजों हाबा जानानै जुदि उनाव गारजागोन होननानै सानदोंबा ओंखायनो थारमाने मा टाइटेलखौ लानानै दंबाय थायो नामा? सारनेमखौ, जोंनि बर'नि सारनेमखौ। हाबा जाबाय जुदि बेलेग कास्टजों सारनेमा सोलायदो, बिनि संसार जादो। जोंनि कास्टनिफ्राय गारनानै थांखाबायबालाय जोंनिफ्राय मानो सापर्ट नांबावगौ? जोंनि सापर्ट मानो नांबावगौ अंकुसिता बर'नो? आरो बे पर्टेल निउसाव मा बुंबाय थादों? मा सापर्ट होगोन ना होआ, सापर्ट होगोन ना होआ? Why should we and why should I? मानो सापर्ट होनो जोङो? जेसेबां मालाय कास्टजों हाबा जादों खिन्थु एसटिनि गासिबो मोन्थायखौ बोखारजोबना होनांगौ बिसिनिखौ। जेसेबां हाबा जादों एसटिनि मोन्थायखौ बोखारजोबना होनांगौ। आरे बाबा अनेक कास्टनि मानसिया जोंनावबो हाबा जाफैनाय दं। आरे नार्जारि, बसुमतारि, ब्रह्म, मुसाहारि मेरला माथो टाइटेल लाफैजोबो। नोंसिनालाय मा गोदाव सोराव मा बेलेग कास्टजों हाबा जाहैबा मा बर' नार्जारि बसुमतारि थाजोबो बेलाय? ना ओरैनोबो माइरं एसटिनि माइरं जानो सानो नामा? जोंनिफ्राय सापर्ट मोना बिदिया, नेभार। आरो पाब्लिकफोर रावबो सापर्ट दा हो बिदिखौ, मालाबाबो सापर्ट दा हो बिदिखौ। हाबा जाहैबाय जुदि बेलेग कास्ट
जों हाबा जाहैबाय जुदि नोंसोर सारनेम सोलायदो बास बिनदा माबा जादों बिनसा संसार जादों नोंसोरो आरामसे जोब्बाय खोथायानो जेबो जोंनिफ्राय सापर्टबो लुबैनाङा आरो इन फिउचारावबो दा लुबैथों एफा मोजां जों सापर्ट होबाय जों बयबो शेयार खालामदों नै ओरैबायदि उमुगा स्पर्ट्सआव बिराद मोजां नै उमुगा ओरैबायदि डान्स कम्पिटिशनाव देरहाबोदों नै ओरैबायदि हेन टेन जों बहुत सापर्ट होबोदों दा जोंनि कास्टआव मा मानसि मोजां गैयामोन नामा ठीक आसे हाबा जाहैबाय जों जेबो बुंला दे हाबा जाहैबाय जोब्बाय किन्तु सारनेमा सोलायनानै थाहै जोंनि सारनेम लानानै बेबायदि जेबो माबा खालामनो दासान नों गेम गेलेदों गेलेहै जों जेबो साना किन्तु सारनेमा सोलायनानै था एसटि नि मोनथायनिफ्राय जुदि बेलेग कास्टजों हाबा जाहैबायबा बेखौ नोंसोरो टाइटेलखौ सोलायनानै था मोजां संसार जाहै एसटिनि मोनसे मोनथाय मोननो दासान दा पाब्लिकआ कमेन्टआव हर मा सानो नोंसोरो थेंक इउ सो माच खुलुमबाय बयखौबो दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों दा बे कन्टेन्टआनो जाहैबाय आं दासान्दि माने पर्टेल निउसाव नुगासिनो बे जाहैबाय अंकुसिता बर'नि सोमोन्दै जों बेखौनो बुंनो सानगोन जे अंकुसिता बर' जाय मानसिया दा दस्रा कास्टजों माने हाबा जाहैबाय दा माखासे पर्टेल निउसाव बुंदों जे माने अंकुसिता बर'आ अलिम्पिकआव थांनायखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोना खालामा माबादि मोनदों माबादि मादों होननानै सोंदों जों मानो सापर्ट खालामनो why should we मानो जों मानो सापर्ट खालामनो बेखौ बियो थांनानै जेनेबा ठीक आसे बियो जेनेबा जोंनि कास्टआव थानाय समाव बे गेलेदोंमोन जों सापर्ट होदोंमोन आरो बाबा हाबा जाहैबाय जुदि हाबा जाहैनाय बियो टाइटेलखौ सोलायहैदो ना टाइटेलखौ सोलायहैदो जुदि गावहा जुदि मिन्थिखादोंबा जे माने बेलेग कास्टजों हाबा जानानै जुदि उनाव गारजागोन होननानै सानदोंबा ओंखायनो थारमाने मा टाइटेलखौ लानानै दंबाय थायो नामा सारनेमखौ जोंनि बर'नि सारनेमखौ हाबा जाबाय जुदि बेलेग कास्टजों सारनेमा सोलायदो बिना संसार जादो जोंनि कास्टनिफ्राय गारनानै थांखाबायबालाय जोंनिफ्राय मानो सापर्ट नांबावगौ जोंनि सापर्ट मानो नांबावगौ अंकुसिता बर'नो आरो बे पर्टेल निउसाव मा बुंबाय थादों मा सापर्ट होगोन ना होआ सापर्ट होगोन why should we and why should I मानो सापर्ट होनो जोङो जेसेबां मालाय कास्टजों हाबा जादों किन्तु एसटिनि गासिबो मोनथायखौ बोखारजोबना होनांगौ बिसिनिखौ जेसेबां हाबा जादों एसटिनि मोनथायखौ बोखारजोबना होनांगौ आरे बाबा अनेक कास्टनि मानसिया जोंनावबो हाबा जाफैनाय दं आरे नार्जारि बसुमतारि ब्रह्म मुसाहारि मेल्ला माथो टाइटेल लाफैजोबो नोंसिनालाय मा गोदाव सोराव मा बेलेग कास्टजों हाबा जाहैबा मा बर' नार्जारि बसुमतारि थाजोबो बेलाय ना ओरैनोबो माइरं एसटिनि माइरं जानो सानो नामा जोंनिफ्राय सापर्ट मोना बिदिया नेभार आरो पाब्लिकफोर रावबो सापर्ट दा हो बिदिखौ मालाबाबो सापर्ट दा हो बिदिखौ हाबा जाहैबाय जुदि बेलेग कास्ट जों हाबा जाहैबाय जुदि नोंसोर सारनेम सोलायदो बास बिनदा माबा जादों बिनसा संसार जादों नोंसोरो आरामसे जोब्बाय खोथायानो जेबो जोंनिफ्राय सापर्टबो लुबैनाङा आरो इन फिउचारावबो दा लुबैथों एफा मोजां जों सापर्ट होबाय जों बयबो शेयार खालामदों नै ओरैबायदि उमुगा स्पर्ट्सआव बिराद मोजां नै उमुगा ओरैबायदि डान्स कम्पिटिशनाव देरहाबोदों नै ओरैबायदि हेन टेन जों बहुत सापर्ट होबोदों दा जोंनि कास्टआव मा मानसि मोजां गैयामोन नामा ठीक आसे हाबा जाहैबाय जों जेबो बुंला दे हाबा जाहैबाय जोब्बाय किन्तु सारनेमा सोलायनानै थाहै जोंनि सारनेम लानानै बेबायदि जेबो माबा खालामनो दासान नों गेम गेलेदों गेलेहै जों जेबो साना किन्तु सारनेमा सोलायनानै था एसटि नि मोनथायनिफ्राय जुदि बेलेग कास्टजों हाबा जाहैबायबा बेखौ नोंसोरो टाइटेलखौ सोलायनानै था मोजां संसार जाहै एसटिनि मोनसे मोनथाय मोननो दासान दा पाब्लिकआ कमेन्टआव हर मा सानो नोंसोरो थेंक इउ सो माच